जोंनि माखासे दैदेनगिरिफोर दङ जौ लोङै लोङै बे 17 बोसोराव हारि सिबिनो बावलांबाय नङाबा हारिया बेसेबांबा जौगालांसिगौमोन। दिनै लाइमोनफ्रा बेकार जाजोब्बाय। दिनै बन फानना जादों, माइ फानना जादों, गोरिब गुन्द्रा आइ आफानि थाखाय फैनाय आइअआइ न' जब कार्डनि फैसाफोरखौबो जाजोब्बाय। बे गासैखौबो नायनानै आंबो राजखान्थियाव फैनो गोनां जादों। राजखान्थिया आंनि खुनु लुबैनाय एबा आंनि थांखि नङामोन। दा बे गासैखौबो नायनानै आंबो राजखान्थियाव फैदों। हारिनि जेंनाफोरखौ बोस्रांनानै बयबो बर' फिसाफोरखौ जाहाथे गावनि आथिङाव गसंना जानो हानाय माबा मोनसे खालामनो हायो बे थांखिखौ लानानैसो राजखान्थियाव फैदों। दा नंखायनो बे समाव आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै। बिबुंथि होग्राया कन्टिनिउ खालामगोन। नोंथांमोनजों आं उनाव फैनानै जोङो आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरजों रायलायगोन, लाइमोन सेंग्राफोर जायफोर फरायनो गारबाय बिसोरजों रायलायगोन, फरायबाय थानायफोरजोंबो रायलायगोन, आबादारिफोरजों रायलायगोन। गासैबो बिथिंनिफ्राय जोङो जौगानायनि थाखाय खामानि मावगोन आरो भारत सरकारजों आसाम सरकारजों थांनाय 17 बोसोराव ज' सरकार सामलायनानै बिपि एबा गोबां खाबु मोन्दोंमोन। नाथाय बे खाबुखौ बिथांमोना लानो रोङाखिसै एबा लायाखिसै, जायनि थाखाय दिनै जोंनि जौगानाया नांगौ बायदि जायाखिसै। दा बे खाबुखौ बे खामानिखिनिखौ मावनो होननानैनो जोङो राजखान्थियाव दिनै फैबाय आरो जोंजों लोगोसे गासैबो हारि माहारिनि दिनै नोंथांमोना मबाइल खुलिनानै नुदों आदिबासिनिफ्राय फैदों बिराद गिदिर टीम जेसेबां दङ मदाहि, सरनिया, सान्थालि, मुसलमानफोरनिफ्राय, बेंगलिफोरनिफ्राय गासैबो लोब लोब जोंनि दोलोआव हाबबाय आरो दिनै जोंनि दोलोआव 14 लाख मेम्बार जाबाय टटेल 14 लाख। दा बेवहाय बे दोलोखौ दिनै रावबो सरकार दानायनिफ्राय लाखिनो हानाय नङा। आङो बिनिखायनो नोंथांमोनखौ जाहाथे नैबे फैगौ इलेक्शननि सिगाङाव लोगो मोनबावगोन, नाथाय फैगौ इलेक्शनाव जाहाथे बयबो मोजाङैनो सानै हयै भटखौ होयो आरो सरकाराव लाबोनानै खेबसे हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव नोंथांमोना मदद खालामबावो। आं बेखौनो खावलायनानै नोंथांमोनखौ अबंलावरिया मोजाङै लाखिथों। कर'ना भाइरास सोलिबाय थादों। लोमजाबा साजाबा गोदोनि बायदि मुलि जायालासिनो थानो नाङा। जोंनि जिउआ गावनि थाखाय नङा जानो हानाय, न'खरनि थाखाय, समाजनि थाखाय, माहारिनि थाखाय जोबोद गोनां। दा बेनिखायनो लोमजा साजाबा एसेयावनो मुलि जानांगौ। कर'ना भाइरास जायोबा जोंहा बेवहाय माने मेडिकेल गैया, आइसिइउ नांगौ, एसि नांगौ, खाथियाव मोजां हस्पिटाल गैया। ओंखायनो थाबनो जाहाथे बयबो मुलि जायो बेखौनो खावलायनानै अबंलावरिया आफा इसोरा नोंथांमोनखौ अराय सम आलो गोजोनै संसार जानो थाखाय बोर सारस्रि हरथों। बेखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।